खुलुमबाय बि बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ थासारिया गाज्रिसिन जायोब्ला मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ केन्सेल खालामगोन 18 बोसोरनिफ्राय साफ्रोमबो बेसेन नाङै कर'ना भेक्सिन मोनगोन कर'नानि गिथाव समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया अफलाइन आनजाद खुंनो लानायनि हेंथायै फरायसाफोरा धरना खालामदों मेघालयआव एनएलएबीनि सासे दैदेनगिरि हमदों सीरम इन्स्टिट्यूटआ कोविड भेक्सिननि बेसेनखौ थि खालामबाय गुबुन रायजोनिफ्राय फैनायफोरा 7 सान क्वारेन्टाइनआव थाथारनांगोन असमिया मेथाइ खनगिरि भिटाली दासआ कर'नाजों जिउ खोमानांबाय टाटा हानजाया हादोराव लिकुइड अक्सिजेननि आंखालखौ सुफुंनो सिगां आवगायबोदों महाराष्ट्रनि डॉक्टर जाकिर हुसैन एनएमसी देहा फाहामसालियाव अक्सिजेन टेंक लिक जानायाव सा 25 कर'ना बेरामिनि जिउ गोमायो मैयानि आईपीएल मैचआव चेन्नाई सुपर किंग्स आरो सनराइज हैदराबादआ देरहायो दानिया आं रादाब बावैसोनि उनावनो खुंजानो गोनां 2021 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादा केन्सेल जानाय लामायाव कर'ना भाइरासनि अलखद थासारिया गाज्रिसिन जायोब्ला देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ केन्सेल खालामगोन 2 मे खालारसिमाव कर'ना भाइरासनि थासारिया गिख्रंथावसिन जायोब्ला मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ केन्सेल खालामगोन होननानै आसामनि राङारि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि फोसावदों नाथाय फैगौ 2 मे खालारखालिसो थासारिनि सायाव नोजोर होना थांखि लागोन मुंख'नो गोनांदि आसामावबो कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गिलु-बालु महर लाफुनाय समावनो 2021 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ खुंनो लाहार-फाहार खालामनाय जादों सेबा आरो काउन्सिलआ लानाय बे थांखिनि सायाव रायजोनाङै खुद्रिनाय सोमजिदों आरो जायगा जायगा राजा लामायाव ओंखारना आनजादखौ फावसायनो एबा केन्सेल खालामनांगौनि दाबि खालामना सोमावसारनायबो नुनो मोन्दों बे समावनो मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ केन्सेल खालामगोननि इसारा होदों सोलोंथाइ मन्थ्रिया बेखौबो मुंख'नो गोनांदि मोनसे जिल्लायाव कर'ना बेरामिफोरनि अनजिमाया 1000 एबा बेनि बांसिन जायोब्ला गासैबो स्कुल आरो कलेजफोरा बन्द खालामनाय जागोन होननानैबो सावस्रि मन्थ्रिया फोरमायदों बेनि अनगायैबो आथिखालनि थासारिखौ नायनानै गुवाहाटी नोगोरमायाव कोविड स्क्रिनिं सेन्टारखौ 60 सिम बांहोनाय जागोन आरो आसामाव फैनाय उदां दावबायारिफ्रा 7 साननि थाखाय क्वारेन्टाइनआव थानांगोन होननानैबो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों हादरनाङै कर'ना भेक्सिननि थोब्ले माब्ले जानायनि बागै सावरायफुनाय समावनो आसामाव साफ्रोमबो बेसेन नाङै कर'ना भेक्सिन मोनगोन होननानै फोसावदों आसाम सोरखारा आसामनि राङारि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला 18 बोसोर आरो बेनि देरसिन आसामनि साफ्रोमबो सुबुङानो बेसेन नाङै कर'ना भेक्सिन मोनगोन नाथाय सोरखारि देहा फाहामसालि एबा सोरखारि डिग्नेटेड केम्पआव थांनानैसो भेक्सिन लाहैनांगोन प्राइभेट हस्पिटालाव बेसेन नाङै भेक्सिन मोननाय नङा बबेखानि बयनोबो भेक्सिन होनायनि थाखाय सोरखारा भेक्सिन केम्प फसंगोन होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों सावस्रि मन्थ्रिया बेखौबो बुङोदि आसामाव जोबोर थाबैनो 1 कौटि कर'ना भेक्सिन क'भेक्सिनआ सफैगोन बबेखानि थांनाय बोसोराव कर'ना भाइरासनि अलखदनि समाव आसाम सोरखारनि रां थुबिल असम आरोग्य निधि एकाउन्टआव रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ फैनाय रांखौनो रायजो राजाफोरनि थाखाय बाहायफिनगोन होननानै मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों मैया थामहिनबा 21 एप्रिलाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा कर'नानि समाव अफलाइन आनजाद खुंनो लानायनि हेंथायै धरना खालामदों मिथिना मोननाय बादिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 22 एप्रिलनिफ्राय बीए आरो पोस्ट ग्रेजुएटनि अफलाइन आनजाद आरो गुबुन गुबुन खालाराव अफलाइन आनजाद खुंनो लादों कर'नानि बिब्दि गाज्रि थासारियावबो अफलाइन आनजाद खुंनो लानायखौ फरायसाफोरा साबजानाय मोनाखै बबेखानि फरायसाफोरा आनजादखौ अनलाइन मुडआव खालामनांगौ होनना आखायाव प्लेकार्ड लानानै होस्रिख्राव धरना होदों बिटिआर गोरोबथानि उनाव बड'लेण्डआव गोदानै जोनोम मोननाय थिउरिया आफाद नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै एनएलएबीनि सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिखौ मेघालयआव हमदों एनएलएबीनि सासे दैदेनगिरिखौ मेघालय पुलिसआ सोनाब जयन्ती हिल्स जिल्लानिफ्राय बुधबारखालि हमनो हादों होनना सुलुङाव मोन्दों मुंख'नो गोनांदि मेघालयआव हमजानाय एनएलएबीनि दैदेनगिरिखौ जयतिश दैमारी 42 बोसोर होननानै सिनायथिनो हादों मेघालय पुलिसआ रिपर्टनि बादिब्ला जयतिश दैमारीया बिटिआर गोरोबथानि उनाव हाथियार गथायना बारग' एनडिएफबिनि सासे सोद्रोमामोन आरो गोदानै जोनोम मोननाय आफाद एनएलएफबिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बबेखानि जयतिश दैमारीजों लोगोसे गंद' मबाइल फन AS 01 AE 4845 नम्बरनि गंसे कार आरो माखासे अजद गोनां डकुमेन्ट्सफोरखौ बोखांनो हादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों
भारतआ कोरोना एबा कोविड-19 नि वैक्सीन दिहुननाय सीराम इन्स्टिट्यूटआ कोविड वैक्सीननि बेसेनखौ थि खालामबाय। रायजो सोरखार आरो प्राइभेट हस्पिटालफोरा कोविड वैक्सीननि थाखाय बेसेबां बेसेन होनांगोन बेखौ सीराम इन्स्टिट्यूटआ थि खालामनानै होदों। सीरामआ फोसावनाय बादिब्ला दानिफ्राय सीराम इन्स्टिट्यूटनि कोविडशील्ड वैक्सीननि बेसेना रायजो सोरखारफोरनि थाखाय 400 रां आरो बे एखे वैक्सीनानो प्राइभेट हस्पिटालफोरनि थाखाय 600 रां। गोदान नेम बादियै वैक्सीन दिहुनग्रा गासैबो फसंथानफोरानो मिरु सोरखारनो 50% वैक्सीन हरनांगोन। हादरनाङै 45 बोसोरनि देरसिन सुबुंफोरनो बेसेन नाङै वैक्सीन होनायनि बिथांखि लानानै मिरु सोरखारा बे आयेनखौ बानायदों। 50% वैक्सीनखौ फसंथानफोरा गुबुन गुबुन रायजो सोरखार आरो प्राइभेट हस्पिटालफोरनो फाननो हागोन। मुंख'नो गोनांदि गुबुन हादरनि वैक्सीननि रुजुनायाव भारतारि वैक्सीननि बेसेना खमसिन होननानैबो दाबि खालामदों वैक्सीन दिहुनग्रा कम्पानि सीराम इन्स्टिट्यूट इन्डियाया। बबेखानि फैगौ 4-5 दाननि गेजेराव खुसेरा बाजारावबो कोविड वैक्सीन मोनगोन होननानैबो सीराम इन्स्टिट्यूटआ फोसावदों। गुबुन रायजोनिफ्राय फैनायफोरनि थाखाय मानिथारनो गोनां नेम फोसावदों आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना। गांसे जर'खा नटिफिकेशन जारि खालामना बे नेमखौ फोसावदों सावस्रि बिफाना। गुबुन रायजोनिफ्राय फैनायफोरा मानिथारनो गोनां नेमानो जादों गुबुन रायजोनिफ्राय फैनायफोरा कोविड नेगेटिभब्लाबो 7 साननि थाखाय हम क्वारेन्टाइनआव थाथारनांगोन। मुंख'नो गोनांदि गुबुन रायजोनिफ्राय आसामाव फैनाय लोगो लोगो कोविड टेस्ट खालामनांगोन होननानै सिगाङावनो फोसावखानाय दं। नाथाय बे गोदान फोसावनाय बादियै गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सासे सुबुङा 7 सान हम क्वारेन्टाइनआव थाथारनांगोन आरो 7 साननि उनावनो नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमनो हागोन। असमिया मेथाइ खनगिरि भिटाली दासआ मैया कर'नाजों जिउ खोमानांबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला भिटाली बिथांखौ 14 एप्रिलाव कालापाहाड़ कोविड देहा फाहामसालियाव कर'नाजों गाग्लोबजानायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा, मैया थामहिनबा 21 एप्रिलाव कोविड-19 नि रिपर्ट नेगेटिभ फोसावसेयावबो मोनाबिलिनि समनि 7:05 जोबथा हां लायो। टाटा ग्रुप थामहिनबा रतन टाटानि हानजाया थांनाय 2020 मायथाइयाव हादराव कर'नाजों गाग्लोबजानाय अलखद समाव मदद खालामनो थाखाय बयनिख्रुइ बांसिन रां अनसुंथाइ होदोंमोन। बे समावबो टाटा हानजाया ओरैनो जिरायना थायाखै। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला टाटा हानजाया माखासे कोविड बेरामिफोरनो अक्सिजेन आंखाल जानायखौ सुफुंनो सिगांग्रो आवगायबोदों। बिथांमोननि हानजाया 24 क्रायजनिक कन्टेनार थामहिनबा लिक्विड सिलिन्डारनि थियारि खालामगासिनो आरो बेनि गेजेरजों हादरनाङैनो लिक्विड अक्सिजेन दैथायनानै लिक्विड अक्सिजेननि आंखालखौ सुफुंगोन होनना सुलुङाव फोरमायदों। बेनि थाखाय गिबि मन्त्रि नरेन्द्र मोदीआ टाटा हानजाखौ साबायखर बावदों। मैया थामहिनबा 21 एप्रिलाव महाराष्ट्रनि गंसे देहा फाहामसालियाव अक्सिजेन टेंक लिक जानायनि जाहोनाव सा 25 नि जिउ खहा जायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया महाराष्ट्रनि नासिकआव थानाय डॉ जाकिर हुसैन एनएमसी देहा फाहामसालियाव जादों। रिपर्ट बादिब्ला देहा फाहामसालियाव गासै सा 157 कोविड बेरामिफोर दंमोन। बेनिनो भेन्टिलेटराव थानाय सा 25 बेरामिफ्रा अक्सिजेननि लिक जानायनि जाहोनाव जिउ खोमानांगौ जायो। 2021 नि आईपीएल मैचआ मैया मोननै स्टेडियामाव गेलेजायो, एमएस चिदम्बरम स्टेडियाम आरो वानखेड़े स्टेडियामाव। गिबियाव मैचखौ एमएस चिदम्बरम स्टेडियामाव पंजाब किंग्सआ सनराइज हैदराबादनि हेंथायै गेलेदोंमोन। पंजाब किंग्सआ गिबियाव बैटिं खालामना सा 9 विकेटआव 121 रान टार्गेट होयो। नैथि इनिंसआव सनराइज हैदराबादनि डेविड वार्नर्सखौ 18.4 ओभाराव विकेट लाजानायनि उनावहाय टार्गेटखौ आबुं खालामना देरहानो हायो। पंजाब किंग्स हानजानिफ्राय मयंक अग्रवाल आरो शाहरुख खान मोनहा साफायाव 22 रान बुयो। खलील अहमदआ 3 बांसिन विकेट लायो। सनराइज हैदराबादनिफ्राय जॉनी वैट्सआ 63 रान बांसिन बुयो आरो डेविड वार्नर्सआ 37 रान बुयो। मैयानि नैथि मैच बादियै गेलेदोंमोन मुंबईनि वानखेड़े स्टेडियामाव कलकाता नाइट राइडार्सआ चेन्नाई सुपर किंग्सनि हेंथायै। गिबियाव चेन्नाई सुपर किंग्सआ बैटिं खालामना 20 ओभार 3 विकेटआव 220 रान खालामो। नैथि इनिंसआव कलकाता नाइट राइडार्सनि रसेलआ 52 रान आरो पैट कमिंसआ 32 रान बुसेयावबो कलकाता नाइट राइडार्सआ होनाय टार्गेटखौ आबुं खालामनो हायैयाव जेननांगौ जायो। मुंख'नो गोनांदि चेन्नाई सुपर किंग्सआ 6 पइन्ट्स आरजिनानै पइन्ट्स टेबुलाव सेथि फारिलायाव दावखोबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।